NDFB नि गायसनगिरि जायखौ जों मिथिनो मोनो एबा खोनायो डिआर नाब्ला होननानै रन्जन दैमारि सारखौ जेलनिफ्राय गहोनायनि थाखाय आसामनि आसुखौ जों बर'फोरा खावलायनांगौ आलारि बाथि सावना आरज गाबहोनो। मानोना दा गोदोनि जुग नंला नालाय, गोदो जा जानानै थांबाय जोब्बाय बेफोर गासैखौबो जोङो बावगारजोबनांसिगोन। सोर गावथारजाजेनामोन आरो सोर बुथारजाजेनामोन, सोर बमा होजाजेनामोन, हारिजों हारि दाङाबाजि जानायफोरखौ बावगारजोबनांसिगौ जों दायो। दा हारसा बर' जयै गोरोबलायनांगौ। बिनिखायनो रन्जन दैमारिनि थाखाय हारसा असमिया गासैबो हारिफोराबो आलारि बाथि सावनानै आरज गाबनांगौ। बेखौनो गुरैयै खावलायनांगौ जाहाथे रन्जन दैमारिया गाहाम देहा लानानै जेलनिफ्राय थाबैनो उदां जायो। हागोनसै सोरबा खावलायनो ना महापन्डितफोरा हागोन बेखौ खावलायनो? बिब्दिखौ हाया। बबेबा मोनसे खेलानिखौसो हायो, गेमनिखौसो, जेरै नेसनेल इन्टारनेसनेल बेफोरबायदि खेलानिखौसो हायो। मानो हाया? हानांगोन। गासैबो हारिजों मिलायना थांना थानाय नालाय बेखौबो मावनो हानांगोन। बर'नि खेला गेलेगिरिब्लाबो गुबुन हारिया आरज गाबखाया। मानोना आरज गाबोब्लाबो आमार असमिया मानु, आमार असमिया लरा, आमार असमिया सवाली बेफोरबायदि राव बुंनानैसो गावसोरनि हारि हिसाबै बिसोरो सिनायथि खालामखायो। बेखौनो जोंना बर'नि माखासे गियानि मुरख'फोरा हारिजों हारि जोबोर मोजाङै गोरोबलायनानैहाय थांनानै थालायदों होननानै सानो। एसेबां गुबुन गुबुन हारिजों गोरोबना थांना थानायनि गियानिथारब्ला जों आसामनि खेला गेलेगिरिफोरनि सावगारि लागायजोबनानै आरज गाबनांगौ। जोबनायाव आं बेखौनो बुंनो सानो, बे बाथ्राखौ आं आंनि खुगानि रावजोंहाय एबा आं बुंनाय जायाखै। आङो बे बाथ्राखौहाय बुंनाय सपन कुमार ब्रह्म बिथांनि फेसबुक कन्टेन्टनिफ्राय लानानैसो आङो बे बाथ्राखौहाय बांसिनै जोंनि हारिनि गेजेराव बांसिन स्प्रेड खालामनो थाखाय आङो बे बाथ्राखौहाय दिनै बे भइस रेकर्ड खालामनानैहाय आङो इउटुब चेनेलनि गेजेरजों आङो आपल'ड खालामनानै होनाय जाबाय नोंथांमोननि गेजेरावहाय। दिनै नोंथांमोना साननानै नायखायो एबा नुनानै नुखायो जोङो बिटिआर एकर्ड जानायनि उनावबो दिनै पिस एकर्डनि सोलायै दिनै मा जागासिनो दङ नोंथांमोनाबो साननानै मिथिखायो। दिनै बेनि सायावहाय बे बिबुंथि आरो बुंनायनि सायाव नोंथांमोना माबायदि मोनदों, मोजां मोनदों एबा गाज्रि मोनदों नोंथांमोना कमेन्टआव बुंलायनो हागोन, सानलायनो हागोन। दा नोंथांमोना आरोबाव बेखौ बांसिनै जुदि स्प्रेड खालामनो गोसोब्ला नोंथांमोना गाव गावनि फेसबुकफोराव एबा जेरावबो जिखुनु ससियेल मिडियायावहायनो नोंथांमोना शेयार खालामनानै होनो हागोन। अब्ला बांसिनै बे बाथ्राखौहाय ससियेल मिडियायाव स्प्रेड जायोब्ला बांसिन बर' सुबुंफोरा मिथिनानै सानलायनो हागोन। आरोबाव नोंथांमोननिसिम आं बेखौनो खावलायो, दिनै नोंथांमोना आंनि बे इउटुब चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना बे आंनि खन्थाइ मुलुग इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक खालामनानै हो। आरोबाव गोदान गोदान नटिफिकेसन एबा आपडेटखौहाय नोंथांमोना मोनबाय थानो थाखाय साइडआवनि बेल आइकनखौबो थुनानै ला। आं बेखौनो नोंथांमोननिसिम गुरैयै खावलायनाय थाबाय। गोजोन्थों।